रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोननि गोबाङानो गावखौनो गाव सोंथि सोंदों जानांगौ। मानोना फैबाय थानाय समाव आसामाव माने सोरनि सरखार जागोन, कंग्रेसनि जागोन ना बिजेपिनि जागोन, गोबां सोंथि जाखांदों जानांगौ, गोबां सोंथि बेरखांदों जानांगौ नोंथांमोननि गेजेराव। दा रायजो राजा नोंथांमोन, मानोना आसामाव फिन खनसे बिजेपि गभर्नमेन्टआ सरकार सालायनो थांगासिनो दं। बेयो रोखा जाबाय, माने स्पस्ट जाबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना जोङो एग्जिट पल हिसाबै जोङो नायोब्ला, एग्जिट पल बिजेपिया 76 मोननो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन एग्जिट पल हिसाबै, आरो कंग्रेसआ 30, आरो बेजों लोगोसे जोंहा एजेपि दङ, एजेपिया 10टा, आरो लोगोसे इउपिपिएलआ 9टानिफ्राय 10टानि गेजेराव मोननो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो खाथां जाबाय, आसामाव बिजेपि सरकारा फिन खनसे पावाराव फैफिनसिगोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नेतृत्वआव दैदेननायाव आसामाव सरकार जानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। जिथुनाखि एग्जिट पल, माने बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों गोबाङानो गावबा गाव पार्टिनि गावबा गावनि एग्जिट पलखौ होगासिनो दं। मानोना जिथुनाखि एमएलए बिसायख'थिनि जि रिजाल्ट, बिनि फिथाइखौ माने फोसावनो बा मोननो थाखाय, रायजोफोरा मोनथिनो थाखाय, मोननो थाखाय, नङा होमबा, फोसावनो थाखाय सानब्रैल' दंसै रायजो राजा नोंथांमोन, एकदम सानब्रैल'। आरो बे सानब्रैनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनदों फेसबुक बोदलाब्लानो, इउटुब बोदलाब्लानो गावबा गावनि एग्जिट पल, गावबा गावनि एग्जिट पल। दा जोङो बेयाव एग्जिट पल हिसाबै जोङो नुनो मोनबाय, बांसिन मेजरिटि 126 जिथुनाखि मेम्बार, नङा होमबा, 126 माने कनस्टिटुवेन्सि आसामाव 126, 126, बिनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनबाय बिजेपियानो 76 लानानै फिन खनसे पावाराव फैफिननो थांगासिनो दं। थ' बयबो आसा खालामदों, साफ्रोमबो आसा खालामदों बिजेपिया सरकाराव फैफिननांगौ आरो बेखौ लुबैदों। मानोना बिजेपिनिनो जि मावनायाव सरकारनि समाव गोबां माने आसामाव डेभेलप जाबाय, नङा होमबा, आसामा गोबां डेभेलप जाबाय। बिजेपि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारनि समावनो जोंनि आसामाव गोबां डेभेलप जाबाय आरोना, ओरैबायदि डेभेलप जादों माने जोङो मालाबाबो माने सानफेराखैमोन जे जोंनि आसामाव बेबायदि माने ब्लां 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 माने 4 लाइन जागोन, माने इसिबां गोलाव 4 लाइन, माने ओरैबायदि मोजां जादों आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बे समाव माने बाख्नायनांगोन बिजेपि सरकारनि दिनाव जे बेबायदि लामाफोरा जादों, आरो बिनि अनगायैबो गोबां खामानि जादों बिजेपि सरकारनि दिनाव। थ' रायजो राजाफोरा सन्तुष्ट, गोजोनदों, आरो बिजेपिनोनो गोबां भट होदों, बेखौ एग्जिट पलआ फोरमायदों रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव जोंनि काउन्सिलाव बिजेपिया आसाम सरकाराव पावाराव फैफिनब्लाबो जोंनि काउन्सिलाव, बिटिसि काउन्सिलाव मा इउपिपिएल पार्टिया पावाराव फैथारनांगौ। माने इउपिपिएल पार्टिया माने बिटिसि काउन्सिलाव माने देरहाथारनांगौ रायजो राजा नोंथांमोन, बेसो मेन खार'ना। माने नङाबा इसेबां माने बेयाव इउपिपिएल आरो बिपिएफ खालामनो जेबो गोनांथि गैया। मानोना बबेबा मोनसे पावारखौ बबेबा पार्टि मोनसेनो माने एबसुलुटलि पावारखौ बबेबा पार्टि मोनसेनो होजोबनो हाया। माने पावारा जुदि बेलेन्सआव थायोब्ला रायजो राजानि थाखायनो मोजां, माने खामानिया एकदम धाराधार मोजां जागोन, साबसिन जागोन। बिनिखायनो आरो रायजो राजाफ्रा मेन्डेट होखादों, इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट खालामदों आरो मोजां मोनदों। आरो इउपिपिएलनि मावनाय दांनाय थांनाय 5 बोसोरावथ' एकदम सान्थि सरकार सालायदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। इउपिपिएल पार्टिया ओरैबादि गोजोनै सरकार सालायदोंमोन। दा नोंथांमोना नुनो मोनबाय बिपिएफ पार्टिया नैबे 6 मास 7 मासनि गेजेरावनो सालायनाया मोजां जायैनि थाखायनो माने
बड'लेण्ड बिटिआर बिटिसिनि सिङाव माने हिंसायारि जाथाया गले गले जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। दा बे मोनसे सोंथि बेफोरबायदि जाथाय जानायखौ जोङो नुयोब्ला नायोब्ला माने थारैनो बिपिएफ पार्टिया माने बिटिसिखौ सामलायनायाव फेइलार जादों नामा बेबायदि माने सोंथिया रायजो राजानाव बेरखांफैयो। रायजो राजा बिथांमोन सामलायनो हायाखै नामा बेबायदि जायो। इउपिपिएल पार्टिनि दिनाव मानो दावराव दावसि जायाखैमोन, मानो हिंसायारि जाथाया जायाखैमोन, प्रमद बर'नि दैदेननाय थांनाय 5 बोसोराव मानो हिंसायारि जाथाया जायाखैमोन। थ' बै समाव जिथुनाखि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा जोबोद मोजांमोन, सामलायनाया जोबोद मोजांमोन, बिथाङा जोबोद मोजां हेन्डेल खालामदोंमोन, जोबोद मोजां माने थांखि बिथांखि आरो रायजो राजाजों सावरायनानै गोबां खामानि मावदोंमोन। लाइमोनफोरनि स्पर्टनि सायाव खामानि मावदोंमोन, इडुकेसननि सायाव खामानि मावदोंमोन, एग्रिकालसारनि सायाव खामानि मावदोंमोन, गोबां बायदि बायदि बिथिङाव जौगानायनि खामानि मावदोंमोन आरो जोबोद मोजां आरो गोजोन सान्थिखौ बिथाङा गायसनदोंमोन। थ' बेयाव रुजुनाया खोब इम्परटेन्ट, माने सरकारखौ जोङो रिजायनाया कम्पेरिजन खालामनाया खोब इम्परटेन्ट। रायजो राजाफोरनि मोनसे गिदिर बिबान बियो, रायजो राजा नोंथांमोन। थ' जेब्लाबो जोङो नोजोर होनांगोन, बिजिरनांगोन, अबजार्भेसन खालामनांगोन आरो बबे सरकारा सोर बांसिन मोजां सालायमारदों आरो बे जाय साबसिन सालायदों बैखौनो जोङो पावाराव लाबोफिननो थाखाय नाजानांगोन आरो सरकार सालायफिननो थाखाय खाबु होनांगोन। थ' बियो मोनसे रायजोफोरनि गिदिर थांखि आरो नोजोर जानांगौ होननानै रायजो राजाफोरा सिन्था खालामदों। थ' बिनिखायनो नैबे एमएलए बिसायख'थियाव इउपिपिएलआ जे 9टानिफ्राय 10टा मोनगोन, बियो रायजो राजाफोरनि मेन्डेट्स। थ' बे समाव दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।